हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो नैबे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'स फेमिलि ब्लग इउट्युब चेनेलनि जानानै दिनैनि बे भिडिअजों नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोना सिनेमाफ्राव सोलेरनिफ्राय आत्माखौ बायजोआव ओंखारनाय नुबाय जानांगौ, नाथाय बैफोरबादि भिडिअखौ माबोरै खालामो जानांगौ नोंथाङा दिनैसिम दाबो मिथियाखै। फैदो बिदिबा लोगोफोर, फंबायमोन, बिनानावमोन, नोंथांमोना गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जों जागायलांदिनि। नोंथांमोना दिन्थिगोन दिनैहाय सोलेरनिफ्राय आत्माखौ जों माबोरैहाय बाहेर जानाय जों माबोरै भिडिअ बानायनो हायो भिडिअ एडिटरनि गेजेरजों। जाय भिडिअखौ जोङो एडिट खालामनो लादोंमोन बै भिडिअखौ जोङो सिगाङावनो रेकर्ड खालामनानै लाग्रोखानांगोन जे जोङो बिसिनायाव सासे मानसि उन्दुनानै थानाय आरो बे बिसिनानिफ्राय सिखारफिननाय। दायो आं अलरेडि भिडिअखौ रेकर्ड खालामनानै लाखानाय जाबाय, बेखायनो आं नोंथांमोननो दायो दिन्थिलांसै। दायो आङो नै आंना भिडिअआ रेकर्ड खालामनाय दंखायो, आङो नोंथांमोननो एडिट खालामनानै दिन्थिलांबाय थानोसै। जाय बाहागोखौ नांगौ बै बाहागोखौ नोंथाङा नोंथांनि नांनाय बायदि सेलेक्ट खालामनानै लादो। जोङो गिबियावनो बयनिख्रुइबो सिगांग्रो बे भिडिअनि भलिउमखौ हयथ' साउन्डखौ जोङो अफ खालामनानै लाग्रोगोन। नैबे स्पिड अपसनाव थुनानै नैबे मिउट अडिअ दं, बे मिउट अडिअआव थुनानै होगोन, अब्लानो बिनि अडिअआ मिउट जासिगोन। बेनिफ्राय आङो आंनि नांनाय बायदि भिडिअखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननो एडिट खालामनानै दिन्थिलांसै। नै दायो बिसिनायाव उन्दुनानै थानाय सासे मानसिनि भिडिअ रेकर्डिं लाबाय, नैबेबादि। ओमफ्राय बेयाव थुनानै जोङो नैबे खेमसिनि अपसनाव ट्रिमनि अपसनाव नैबे खेमसिनि अपसनाव थुनानै बेनिफ्राय जोंनो जाय बाहागोखौ नाङा बे बाहागोखौ जों दानस'नानै गारनोसै। जोंनो आगसिनि बाहागोखौ नाङा, बे हिसाबै जोङो ट्रिम लेफ्टखौ थुनानै जोङो ससेखौ दानस'गारनोसै। नै दायो बेबादि जाबाय। बेनिफ्राय आङो दायो मा खालामगोन, नैबे थ्रि डट्सआव थुनानै डुप्लिकेट एडस लेयाराव थुगोन। बेनिफ्राय लोगो जोंहा भिडिअआ मोननै जाबाय। बेनिफ्राय नैबे राइट साइडनि माखासे अपसन्स दं, बे अपसन्सआव जोङो एसे ओरै गोजौआव बोखोनानै स्प्लिट स्क्रिन थ्रि डट्सआव नैबेयाव थुनानै नैबे फुल स्क्रिनाव थुनानै होगोन, होमबाना जोंना भिडिअआ फुल स्क्रिनाव नुजाथिगोन। दायो आङो गोजौनि भिडिअआथ' जोंना अलरेडि सेट जाखाबाय। दायो आङो नोंथांमोननो जायखिनि बाहागोखौ जोंनो नांगौमोन बैखिनि बाहागोसिम आङो नोंथांमोननो भिडिअ एडिट खालामनानै दिन्थिनोसै। दायो आंनो ससे भिडिअ क्लिप्सनि गोनांथि जाबाय। बे भिडिअआ जाहैबाय जोंना आत्मानिफ्राय सोलेरनिफ्राय आत्मा ओंखारनाय। दा बेवहाय अलरेडि आङो भिडिअ बिसिनानिफ्राय उन्दुनानै सिखारनाय रेकर्ड खालामखादों। दा बै भिडिअखौनो आङो ससे स्प्लिट खालामनानै बेवहाय ओरै लगायदेरनोसै। नैबे बिसिनानिफ्राय सिखारनायखौनो नांगौ जोंनो। नैबे सेकेन्डनि भिडिअआव थुगोन, गाहायाव थुगोन, जोङो गाहायाव थुनानै जोङो बेखौ नैबे ट्रिमाव थुगोन। ट्रिमाव थुनानै जोंनो आगसिनि बाहागोखौ नांला नालाय आगसिनि बाहागोखौ जोङो दानस'नानै गारनोसै। नैबेबायदि जाबाय। बेनिफ्राय जों बे भिडिअखौ ओरै गुदि फारसे लाबोनोसै, जागायनाय फारसे जों लाबोफिनसै। नै जोङो सिगां फारसे लाबोफिनबाय। बेनिफ्राय दायो आङो बे राइट साइडनि माखासे अपसन्सफोराव थांनानै जों ओरै गोजौआव बोखोलांगोन। गोजौआव बोखोलांनानै नैबे जोंहा आल्फा अपेसिटियाव जों क्लिक खालामगोन।
बेनिफ्राय नैबे जा 100%खौ एसे ओरै गाहायाव बोख्लायबोनानै 41 42 बेनि गेजेराव लाखिफैगोन। नै दायो 42आव दोनबाय आङो। बेनिफ्राय जोङो भिडिअखौ प्ले खालामगोन। नै गुदिनिफ्राय प्ले खालामबाय। भिडिअखौ प्ले खालामनाय लोगो लोगो नै नोंथांमोना सोलेरनिफ्राय आत्मा बायजोआव ओंखारबोनाय नुबाय। नै नुबायना लोगोफोर, सोलेरनिफ्राय आत्माया गावनि सोलेरखौ नायहरफिन माबायदियै ओंखारबोदों। नै बेबायदि आरोखि लोगोफोर। दा नोंथांमोननो मोजाङै खालामनानै दिन्थिबावनि गुदिनिफ्राय। नै दायो सासे मानसि उन्दुगासिनो दङ। ओमफ्राय बे उन्दुनायनिफ्राय गावनि सोलेरनिफ्राय आत्माया बायजोआव ओंखारबोनानै नै गावखौ नायहरफिन गावनि सोलेरखौ नायहरफिन सिन्था गोसोयै माबायदि थाबायबोनाय नुथाय नोंथांमोना नुनो हादों। दाना जोंनो आगदानि बाहागोखौ नांला नालाय, जोंना भिडिअआ बेखिनिल' नालाय, जोङो आगदानि बाहागोखौ ओरै दानस'नानै गारनोसै। ओमफ्राय जोंना भिडिअआ अब्लाना 22 सेकेन्डनि थाखाय जाबाय। नै दायो बेबायदि भिडिअआ जोंना फुल रेडि जाबाय। नै फंबायमोन बिनानावमोन, बेबायदिनो जोङो फिल्म एबा मुभिनि थाखाय सोलेरनिफ्राय आत्मा बायजोआव ओंखारनाय भिडिअखौ बेबायदि एडिट खालामो। जों सिम्पल गावनि मबाइल फनजोंनो बेबायदि एडिट खालामनो हायो। जानांगौ नोंथांमोना दिनै मिथिबाय। फंबायमोन, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। आरो नोंथांमोनाथ' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, भिडिअखौ बारा नाया। प्लिज फंबायमोन बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन, अन्नानै आंनि भिडिअखौ एसे नायदो, आंखौबो अन्नानै एसे साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे बेबायदि आरो गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हाबावनाय बायदि। ना मा होनो फंबायमोन? बर'जों बर' गावजों गाव एसे अनलायदिनि, एसे जाहाथे जोंनि बर'फोरनि गेजेराव भिडिअ एडिटिं खालामनाय माखासे एप्लिकेसनफोरनि बारै भिडिअ बानायनाय खोब नुनो थाङा। बेखायनो आं नाजादों नोंथांमोननो शेयार खालामनो। नोंथांमोना आंनि चेनेलाव एक्टिभ थाबाय था आरो आंखौ भिडिअ बानायबाय थानो थाखाय थुलुंगा होनायनि थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब होनानै गालां प्लिज। नोंथांमोनखौ आं गुरैयै गले खावलायदों। दा लोगोफोर, फंबायमोन बिनानावमोन, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो दिनैनि बे भिडिअखौ दसे सम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर जासिबाय। आरो जोबथारनायाव आंनि चेनेलखौ खेबसेबाव साबस्क्राइब खालामना होनो थाखाय गुरै खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों फंबायमोन, नानिमोन, जारौमोन, थेंक इउ।